मानस्रि कसारिगावआव बाथौ गायसननायजों लोगोसे थानसालि बेखेवदों। सनितपुर जिल्ला राङापारा बियाबनि सिङाव थानाय दपदपि मानस्रि कसारि गामियाव दिनै गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों दोलै नोगोरै बाथौ गायसननायजों लोगोसे बाथौ थानसालि बेखेवनाया जानानै थाङो। बे बाथौ थानसालि बेखेवनाय हाबाफारिनि गिबि हाबाफारि बायदियै थानसालिखौ बेखेवना होयो मानस्रि कसारि गामिनि बोसोनगिरि फुनेश्वर बसुमतारी बिथाङा। बिनि उनाव बाथौ लायनाय हाबाफारिखौ गोबां गाजा गोमजायै दोलै नोगोरै लायनानै गोदानै बेखेवनाय बाथौ थानसालियाव गायफैनाय जायो। थामथि हाबाफारि बायदियै धोरोमारि फिरफिला बिरहोनाय जायो। फिरफिलाखौ बिरहोयो राङापारा बियाब बाथौ गुथुमनि बोसोनगिरि भद्रकान्त बर' बिथाङा। फिरफिला बिरहोनायनि उनाव हाबाफारि बायदियै बाथौ आरज गाबनायजों लोगोसे धोरोमारि गेवलां सावराय मेला जानानै थाङो। मख'जाथावदि बे बाथौ थानसालि बेखेवनाय आरो बाथौ गायसननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो राङापारा बियाब बाथौ गुथुमनि लेङाइ आफादगिरि कृष्णकान्त बर' बिथांजों लोगोसे बाहागो लानो हाबावो मिरु दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि लोगो नेहाथारि राजेन बसुमतारी बिथाङा। बे बाथौ थानसालि बेखेवनाय आरो बाथौ गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानो हाबावो राङापारा बियाबनि आफादगिरि बिरेन बसुमतारी, गाहाय नेहाथारि जुबिदा बसुमतारी, लोगो नेहाथारि अन्जन दैमारी, बोसोनगिरि भद्रकान्त बर', बारलि बसुमतारी आरो माइनाव आफादनि आफादगिरि फुलमती खाख्लारी आरो नेहाथारि रश्मि दैमारीजों लोगोसे बियाब लाइमोन आफादनि नेहाथारि हायेनसा बसुमतारीजों आरो बियाबनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि दौरि आसारि बिथांमोन आरो गुबुन गुबुन गामिनि बाथौ सिबियारि बिथांमोना बाहागो लानानै जाफुंसार जालाङो। बिथांमोनखौ मा खावलायलांगोन? जोंनि साननाया बेनो जे आङो राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जानानै जिहेतु जोंनि बर' समाजा बर' हारिया जेन गासिबो बिथिङाव जौगानांगौ, बेनि थाखाय जोङो बाथौ धोरोम आफादनिफ्राय जों बेखौ हास्थायबाय थाखायो। जेरैहाय जों बिथांमोननि मानस्रि कसारि गामिखौ जोंनिफ्रायनो फैनानै जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ बोजबनो थाखाय जों खावलायबाय थाफैदों। दा बेबादियैनो जोङो जोंनिफ्राय बिथांमोनखौ जोङो बजबै वेलकाम खालामो। दिनैहाय जों थारैनो बिथांमोननि जेनेरेल 80 न'खरखौ जोङो दिनै बिथांमोननि थानसालिजों फसंनो हाबाय। बेनि थाखाय आङो नोंथां खौरांगिरिनिसिम रोजा रोजा साबायखर आरो नैबे गामिनि जिथु 80 न'खरनि रायजो राजा बिथांमोननि आइ बिमा माइनाव आरो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनिसिम रोजा रोजा साबायखर। जोंनि हास्थायनाया बेनो जे धोरोम आफादनि जोंनि बर' हारिफ्रा गावनि राव हारिमु जिथु दामनाय देनाय गावनि जिथु सिनायथि, बे सिनायथिखौ जों लाखिलाङो। बेजों लोगोसे जोंहा मा दङ जोंनि जिथु धोरोम आसार खान्थि, जेरैहाय भज भास हाबा हुखा, बेफोराव जोङो पियर स्पष्ट हिसाबै जोङो गावनि हारिनि माखासे आब्रुथिखौ देखायलांनो हायो आरो जोङो बेबायदिनो साफा साफा जोङो जौगालांनो हायो, परिबर्तन जालांनो हायो। लोगोसेनो धोरोमजोंल' नङा, जोंहा गथ' गथायाबो दानि जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि बिथाङा बुंलांनाय बायदि लाइमोनफ्राबो जेन दा बेफोरबायदियाव धोरोम आफादाव मंगलबार सानफ्राव एसे ओरैनो बाहागो लानानै जेन धोरोमनि माखासे माबाफोरखौ सोलोंना लायो। लाइमोनफ्राबो जेन गावसोरनि जिउआव सोलोंथाइजों लोगोसे धोरोमनि माखासे गियानखौबो मोनलाङो। थिग बेफोर बिथिङाव जों नोजोर होनानै जोंनि बर' हारिफ्रा जौगानांगौ बिथिङाव जोङो राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों माने बेफोरखौ जोङो माथा मारिबाय थायो। अर्थात जों बे मोजां लामाखौ जोङो दैदेनलांनो थाखाय बा देखायलांनो थाखाय जोंहा बे हास्थायनाया जोंनाव थाबाय थायो आरो। गिबियावनो आङो नोंथांनि इन्डिजिनियास जि निउस नायगिरि गासैबो बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनायखौ आं जासिबाय। बे समाव जोङो दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय आरो बिनिनो सिङाव थानाय राङापारा बियाब, बे राङापारा बियाबनि सिङाव थानाय मानस्रि कसारि गाव, बे मानस्रि कसारि गावआव जोङो दिनै गोदानै बाथौ गायसननो फैदों। बे गामियाव टटेलि जोङो दा मोननाय जों मोनथिनाय बायदिब्ला जोङो
जाय बिथांमोनखौ बाथौ गायसननायाव बाहागो लानायखौ जोङो मोननो हादों। बेयाव 80 न'खर गासै 80 न'खरा बेयाव दिनैहाय गायसनदों। बेयाव ओरै बिथांमोना ओरैनो फिसा फिसा सुबुरि दङ, सुबुरि माने दालाय दङ, अब्लाबो बिथांमोना मोनब्रै सुबुरिजों लोगो नांनानै माने मोनसे जायगायाव जोंनि गोथार बाथौ बिथा बेखौ गायसनदों। बेयाव जोंनि राङापारा आनसलिक दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों आरो आंबो बिथांमोननि हांख्रायनाय लेखा सफैनो हादों। आङो दिनैहाय बेयाव मोनफैनानै जोबोर गोजोननाय मोनदों जे दुलाराय बाथौ गौथुमनि जि फोसावनाय बे थांखिजों दिनै दावगानायावनो मोनसे गोजोनथाव रादाब जों लाबाय जे दिनै मानसि कसारि गावाबो 80 न'खर जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जि बेन्दों बेयाव हाबनानै थाबाय। दा आङो बे समाव गासै जि नैबे मानसि कसारि गावनि रायजो राजानिसिम बाथौ सिबियारि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि आङो खुलुमनायखौ आङो जासिनाय जाबाय। आङो बेखौनो बुंनो नागिरदों जे आथिखालाव दिनै लाइमोनफोरा गोबां मबाइलनि जुग जादोंब्लाबो, इन्टारनेटनि जुग जादोंब्लाबो, डिजिटेलनि जुग जादोंब्लाबो बेवहाय डिजिटेलनि जि बाहायनांगौ जि खामानि बा जि मावथाय बेखौ लानो रोङाखै। बरन्स बे लाइमोनफोरा दिनैहाय मोजां सोलोंथाइ लानायनि जायगायाव बायदि रोखोम जौ जुवा बेफोरनि सायाव आरो गाज्रि आखु फोरनि सायाव साग्लोबजानो गोनां जादों एबा गावखौनो बावसोमनानै लादों। बेयो जोबोद दुखु गोनां। दा आङो बुंनो सानदों जे जोङो जुदि जोंनि धोरोम आफादनि मिटिंफोराव, धोरोम आफादनि बे सावराय मेलफोराव, सिबिसालिफोराव जुदि दिनैनि लाइमोनफ्रा फैयोब्ला निस्सय गाव गावनि जिउनि माने जि थांना थानाय बा गावखौ दैदेनलांनाय बे हाबाफारिखौ गाव लानो हागोन। जुदि धोरोमनि जेबो खोथाखौनो साननो रोङाब्ला बे लाइमोनफोरा दिनैहाय बिमा बिफाखौ सालायनो हमदोंसै। दा बिमा बिफायासो फिसाफोरखौ सालायनांगौ, खिन्थु फिसाफोरासो बिमा बिफाखौ सालायनो हमदों आरो। दा बेयावहाय आंनि हास्थायनाय, आं दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लेङाइ नेहाथारि हिसाबै आङो बेखौनो हास्थायदों दुलाराय बुहुमाव थानाय गासैबो लाइमोनफोरा जाहाथे जिखि धोरोमानो जाया मानो, मन्दिर मस्जिद आनो जा, गिर्जायानो जा, बाथौसालियानो जा, जेरावबो थांनांगौ। आरो आं गासै बाथौआरि लाइमोनफोरखौ आं खावलायदों जोंनि बाथौ सिबिसालियाव थारैनो थांथारनांगौ आरो थाङोब्ला गोथार गियानखौ मोननो हागोन आरो। नोंथाङा मा बुंगोन? आं बिराद गोजोननाय मोनदों जोंनि आंगो बाथौ धोरोमखौ दिनै बेयाव बेखेवनायनि थाखाय। आरो आं आनसलिक बियाबनि आफादगिरि नेहाथारि आरो खाथि खालानि जेसेबां बाथौ गौथुमाव हाबनाय रायजो राजाफोर दङ बिथांमोना फैनानै जों गामियाव लैहोर लैहोर बाहागो लादो आरो जोंनि मानसि कसारि गामिनि रायजोफोराबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लादो। बेखायनो भबिष्यतहालागै जों बे बाथौ धोरोमखौ सिबिबाय थागोन, फालिबाय थागोन, बेखौनो आं नोंथांमोननि चेलेन्जजों बुंनो नागिरदों। दा नोंसिनि गामिनि रायजो राजाफोरखौ माबायदि गामि जौगानाय लाबोनो थाखाय माखासे लाइमोनफोरखौ लानानै आइजोफोरखौ जौगाबोनो थाखाय, धोरोमाव आग्रह जानो थाखाय नोंथाङा माबायदि खावलायगोन? आं बेखौनो बुंनो लुबैगोन बयबो जाहाथे ज' ज' फैनानै लैहोर लैहोर बेयाव मन्दिरफोराव बाहागो लानानै बाथौ धोरोमनि फारसेथिं बयबो जाहाथे नारसिननाय जायो। आरो बयखौबो खावलायगोन जाहाथे उन जोलैफोरा जाहाथे जौगालांनो हायो, सोलोंथाइनि गेजेरावबो, धोरोमनि गेजेरावबो, गाननाय जोमनाय आरो दामनाय देमनाय बेफोरखौबो एसे मोजाङै फोरोंलांगोन। बेखौनो आं बिथांखौबो बेयाव लैहोर लैहोर फैनो थाखाय आं खावलायगोन। नोंथांमोननि गामियाव न'खर बेसे बे सुबुरियाव बेसेबांसो न'खर? दा जोंनि मानसि कसारि गामियावहाय ओरैनो 80 न'खरसो दंखायो। सोरबा माबाफोर कारनाव फैनोबो हायाखै, बिथांमोना फैनो हायैखौ जों माबा खालामाखै, बिथांमोनाबो लासै लासै फैबाय थागोन।
बेखौनो आसा खालामो आरो बिसोर फैगोन सानसे नङा सानसे फैगोन।